हेलो गाइस नायलांबाय थादों नै दा जों बेंगलराव फैदों बेरायनो बहुद ट्राफिक जाम बेंगलर सिटि लोगोफोर नायदो नाइसमोन birat moजां ना जायगायानो तो फाइनाली जोंनि बासआ मोनबाय ओंखारसिगोन बेयाव ओरैनो 10 बाजिसोना ओरैनो दा जों ओंखारसिगोन आरोना ट्राफिक जाम तो फाइनाली नै मोनफैबाय जोङो बास स्टेन्डआव गाइसमोन नैबे केराला थांग्रा बास बियो हो तो अलराउन्ड गारि मोनजोबो आरो जे जायगायाव थांनो गोसो बेयावनो वाव फाइनाली जों सफैबाय नै गाइसमोन नायलांदो नै बेनो आरो सफैबाय आरो जोङो दा बासथियाव दा जों लोगोफोरखौ लांनो फैनायदों आरोना मा होनो सालैया दा लोगोफोरखौ लांनो फैनायदों दा नायलांबाय थादों नायलांबाय थादों बेसेबां गिदिर दा लोगोफोर नै स्टेसना लामा खाफा गाइसमोन नायलांबाय थादों लामा खा स्टेसन बियो हो गाइसमोन बास स्टेसन बे नायला बेयाव अलराउन्ड गारि गोजान गोजानाव थांग्राखौ मोनजोबो ना लोगोफोर बेयाव फैलानो गासिबो मोनजोबो आरोना नै वाह इतना बड़ा है ये स्टेशन देखो गाइस हेलो गाइस दायो जों सफैबाय नै फाइनालि लोगो मोनफैबाय बिसोरखौ नै आदसा दा नायलांदो नै गाइसमोन नायलांदो गाइसमोन ये देखो नायलांबाय था लोगोफोर ओरैबायदि सेहेरा ओरैबायदि गिदिर बियो स' गाहायाव मोनसे रड दं बे गोजौनि बे अभारब्रिज बेयो हाइ रड बेजों थाबायो आरो बिसोरा ओमफ्राय ओरैनो नायदो नै गाइसमोन सफैबाय नै बिसोरखौ लांफैदोंमोन जोङो नायबाय थादों नै गाइसमोन जायगाफ्राथ' बुंनांखाया आरो लोगोफोर फैसिगोन बिसोर आंनि इउटुबाव सेंग्रा सिख्ला गोबालायदोंमोन लोगोफोर
Nailangdw mathal gitu. Orang थाबायगासिनो दं नै लोगोफोर ओरै नायदो ओरै जों फैगासिनो दङ नै गाहायजों नामायनोसै एबाराव जायगाया बिराद मोजां लोगोफोर आरो सोरबा नोंथाङा माबोरै मोनदों बेंगालराव फैनानै मोजां ना नायलांबाय था 18 किलोमीटर जाना 50 पे चल जा सीधा चलो चलो क्रस करो जों बे गोजौआवमोन दा जों बे गाहायजों नामायबायनाय नायलांबाय था ओरैबायदि बेंगालर लामा क्रसिं खालामनो हायाखै जोंनि नै गाइसमोन लामा क्रसिं खालामनो हायाखै बिराद जाम जानानै दङ